Hello लोगोफोरनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। पीएम किसान सम्मान निधि आसनि थाखाय दङ जोबोरै मोजां खौरां। बे मोजां खौरांखौ फैगौ दिवालीनि सिगां फोसावनायनि थाखाय जाथावना दङ आरो बे मोजां खौराङा ओंखारनानै फैदों मिरु सरकारथिंजायनिफ्राय। आबादारिफ्रा मोननाय पीएम किसाननि रांखौ 2 गुन खालामनायनि थाखाय थिरांथा लानाय जादों आरो जायफ्रानोखि जिथि किस्तिनि रांखौ मोनाखै आरो जायफ्रानोखि माखासे किस्तिनि रांखौ मोनदों नाथाय माखासे किस्तिनि रांखौ मोनाखै आद्रा जानानै दङ बिथांमोननि थाखायबो बे मोजां खौरांखौ फोसावनानै होदों। बिदिब्ला माब्लानिफ्राय मोनगोन बेसेबां मोनगोन बेफोर गासै सोंनायनि फिननायखौ दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। 2021 मायथाइनि दिवालीनि सिगां आबादारि बिथांमोननि थाखाय फैनो हागौ जोबोरै गेदेर आरो गोजोनथाव खौरां। मानोना मिरु सरकारा थिरांथा लादों प्रधानमन्त्री किसान सम्मान निधि आसनि रांखौ 2 गुन खालामनायनि थाखाय। जुदि थारैनो बेबायदि जामारोब्ला आबादारि बिथांमोना मोननाय बोसोराव 6,000 रांनि सोलाय मोनगोन 12,000 रां। थामहिनबा मोनब्रै दाननि उनाव मोनगोन 2,000 नि सोलायै 4,000 रां। आदारनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा फैगौ दिवालीनि समाव बेनि थाखाय फोसावनानै होनो हागौ होननानै आसा खालामनाय जादों। मानोना मिरुनि आबाद बिफाननि मन्त्रि नरेन्द्र सिंह तोमर आरो मिरु रांखान्थि मन्त्रि निर्मला सीतारामनजों जानाय सावरायनायनि गेजेरजों बे खोथाखौ इंगित मोननाय जादों। आरो बेनि उनाव बिहारनि आबाद बिफाननि मन्त्रि अमरेन्द्र प्रताप सिंह बिथाङा मोनसे रादाब बिजोंनि सिगाङाव बे खोथाखौ फोरमायनानै होयो दि पीएम किसान आसनि रांखौ 2 गुन खालामनायनि हाबाफारिया रोखायै जानानै फैबाय होननानै फोरमायो। लोगोसे मोनगिरि बिथांमोना थाबैनो पीएम किसाननि जिथि किस्तिनि रांखौबो मोननो हागौ आरो बेनि थाखाय गासै खालारफोरखौनो थि खालामजोबनाय जाबाय होननानै फोरमायदों। गिबि मन्थ्रिया बे खालारखौ रोखा खालामनाय बायदिब्ला फैगौ 15 दिसेम्बरनि सिगां नोंथांमोना बे जिथि किस्तिनि रांखौ मोननो हागौ। बेनि थाखाय गासै 11.37 कौटि आबादारि बिथांमोननो बे रांखौ होनाय जागोन आरो बेनि थाखाय राङा गोनां जागोन 1.58 लाख कौटि रां गोनां जागोन होननानै फोरमायदों। सोरबाफोर आबादारिफ्रा माखासे किस्तिनि रांखौ मोनदों आरो माखासे किस्तिनि रांखौ मोनाखैब्ला नोंथांमोना नोंथांमोननि आबुं डकुमेन्ट्सफोरखौ लानानै जिल्लानि एग्रिकालचार अफिसाव 30 अक्ट'बरनि सिगां जमा होनो थाखाय खावलायनाय जादों। बिदिब्ला नोंथांमोना फैगौ दिवालीनि समखौ नेनानै थादो आरो बे समाव हादोरनि साफ्रोम आबादारि बिथांमोननो बे मोजां खौरांखौ फोसावनानै होनो हागौ। जुदि गमामा गाहाय मन्त्रि बिथाङा बे खौरांखौ फोसावनानै होमारोब्ला साफ्रोम आबादारि बिथांमोना 2,000 नि सोलाय मोननो हागोन 4,000। बिदिब्ला दिनैनि फिसा भिडिअआ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर गोनो गोथो थाबावोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।